हेलौ लोगोफोर बयबो आं गोसो गोरबोजों बरायना लाग्रोबाय दिनै जों गामियावनो बैसागु बरायनायखौ लागोन नालाय बिनि थाखायनो गाय खुन्थाखौ माने दिनै गायसनगोन आरोना जों बेयाव माने बैसागु मेथाइ जोंसो सोलोंखानाय दङ बेयाव मोसानो होननानै थाग थियारि जानानै ओंखारजोबना दं आरो जों लोगोफ्रा गासिबो ओमफ्राय दा दिनै मा नियम बानायनाय जागोन बेखौ मोसागोन आरोना मोसाग्रा सानजा मोसासिगोन दा Luka? Sarah sudah kapal फिन बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायनायखौ जासिबाय लोगोसे गुबुन गुबुन बोसोराव फालिबोबाय थानाय बायदियै जोङो देग्लायबो खुंगा गुथि बैसागो बराय फोरबोखौ संगम ओनसोलनि नैबे 2 नं लुग्लं बर' गामिनि गेलेग्रा फोथाराव जोङो फैगौ गोदान बोसोर बैसागु बोथोरखौ बरायनो थाखाय नैबे गेलेग्रा फोथाराव जोङो थि खालामदों बिनिनो साइना लुनाय बे साइनासालिनि गाहाय खुन्थियाखौ गायसनो होननानै हांख्रायना लाबोजानाय मानाव गेदेर ललित चन्द्र बर' सार मोनसे समनि सतीश बसुमतारी गोजौ फरायसालिनि लेङाइ फोरोंगिरि बिथाङा दा आजिरा मोनबाय बेजों लोगोसे हांख्रायना लाबोजानाय दौरि सिमेन्ट बियाब बाथौनि बोसोनगिरि हिरेन मुसाहारि बिथां बेजों लोगोसे जोंनि सानजारि नोगोर बैसागु बराय फोरबोजों हांख्रायना लिंहरजानाय मानिजाथाव लखिमपुर जिल्ला ULDCनि एक्सबिएलटि आफादगिरि सानसुमा बसुमतारी मलेन्द्र नार्जारी इसी मिशन समाज काउन्सिल बिथां बेजों लोगोसे सारखौ ललित चन्द्र बर' सारखौ सिनायथि होनो थाखाय लोगोसे जोंनि बानजा आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों
बरायना लानाय जाबाय आखाइ खबना होनाय जोबोर बेजों लोगोसे दिनैनि बे गाहाय खुन्थिया गायसननायखौ गोथार दै सान्थि सारनो थाखाय हांख्रायना लाबोजानाय बिथां सिमेन्ट बिया बाथौनि बोसोनगिरि बिथांखौबो सिनायथि होनो थाखाय आं खावलायबाय लोगोसे जोंनि बानजाय आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायना लानो आं खावलायनाय जाबाय गोजोननाय थाबाय बे समाव आं खावलायनो सानबाय गायसनगिरि सारखौ बिथांनि हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय लोगोसे हेफाजाब होनो आं दौरिखौबो खावलायबाय 같이 좋아하시나